No, no. खनफ्रोमबो सोरखारजों सावरायनो थांनायाव बर'फ्रा जेनदों, थगायजादों। बेनिखायनो जों सांग्रां जानांगोन। जोबथा आरो जौसिन मेलेम आरो गियान गोलो बाहायना दावगालांनांगोन। हेलो लोगोफोर, जे नोंथांमोना बे फिसा क्लिपखौ बयबो नुबाय ससियेल मिडियायाव, फेसबुक, इउटुब भाइरेल जे दाखालि बावैसो बे ब्लेक कब्रानि थाखाय गोबां माने गोसारगासिनो दङमोन, भाइरेल जादोंमोन। दायो आरोबाव फिसा क्लिप प्रमद बर' सार, मानव गेदेर जे प्रमद बर' सार, जे बिथांनि फिसा क्लिप गोबां No, no. माने भाइरेल जागासिनो दङ। जे बे इग' खालामबाय थानाया सार, जे बिथाङा इग' खालामदोंमोन, जे बियो मानो भाइरेल खालामाखै नोंथांमोना? भाइरेल खालाम, शेयार खालामना हो। इग' खालामदोंनानै नै जोंनि बिटिआरनि मानव गिदिर प्रमद सार होननानै बेफोरखौथ' नोंथांमोनाथ' भाइरेल खालामानो। जे माबा मोनसे एसे फिसा इस्यु जाबानो नोंथांमोना गोबां माने गोसारना होयो आरोना। जानिखि मादै, जे बिथाङा जे मानव गिदिर प्रमद बर' सार, जे बिथांखौ जे आर'नाइ गानहोदोंमोन, जे आरो बिथाङा फिन बिथांखौ अननानै गानहोना होबाय आरोना। बेनो माने दानिया गोबां माने गोसारगासिनो दङ। फेसबुक खुलिबाबो फेसबुकाव नुयो, इउटुब नायबाबो इउटुबाव नुयो ना। सेस संसारा बेलथायलांबाय, सेस बारा दिन गैला, बेलथायलांसिगोन जोंनि बड'लेण्ड रायजोआ। दाथ' बड'लेण्डबो बुंनोनो हाला, बिटिआर ना। माने जोबोद दुखु नाङो आरोना गाइस, लोगोफोर, बर' रायजो राजा, जे नोंथांमोन, जे जोंनो दायो सान्ति नांगौ। जे बे सान्तिखौ जों दाबो मोनाखै। बे सान्तियानो जाबाय मा, जे नोंथांमोना बयबो मिथियो, जानिखि जेपि आदा मोन, जे बिथांमोना जायनिखि जेलाव दङ, जे बिथांमोना उदां जायाखै। जोंहा दिनै जारिमिन दंना गैया बेखौ लानानै सानबाय थानायनि सम गैया। जोंहा राव हारिमु दं। राव हारिमुखौ लानानै, जोंनि सिनायथिखौ लानानै बुहुमनि बिखायाव हारि बायदियै गावनि हायाव, गावनि सिमानि गेजेराव थांनानै थानो मोन्थाय दं। बेनिखायनो जों नांनांगोन, जुजिनांगोन। खनफ्रोमबो सोरखारजों सावरायनो थांनायाव बर'फ्रा जेनदों, थगायजादों। बेनिखायनो जों सांग्रां जानांगोन। जोबथा आरो जौसिन मेलेम आरो गियान गोलो बाहायना दावगालांनांगोन। जे बियो दुखु, जे बिथांमोना माला जेलनिफ्राय ओंखारगोन, माला रन्जन दैमारि सार, जे बिथांमोना जेलनिफ्राय ओंखारगोन। बेनि थाखाय जे जानिखि जेपि आदा, जे बिथांमोना जेलाव दङ,
जे मानो होनोब्ला जे बिथांमोनखौ बख'नो थाखाय सोरनियाव पावार थायो जोंनियाव थाया रावनियावबो थाया सोरनियाव थायो सरकारफोरनि आखायावसो बियो पावार थायो जे बिथांमोनखौ दिहुननो थाखाय बिनिखायनो जे बिथांमोना बिसायख'थि गेलेनो थाखाय बाहागो लानो ओंखारदों मानो बिथांमोनाबो जि देरहासार जानो हाबा अब्ला बिथांमोननि आखायाव पावार फैगोन पावार फैनाय लोगो लोगो जे बिथांमोनखौ बरननो थाखाय लासै लासै सेस्था खालामगोन ना बेनि थाखाय जे नोंथांमोना जे बयबो जेरैबायदि फिसा क्लिपखौ लानानै इउज खालामो नोंथांमोना जे गोबां माने गोसारना होयो भाइरेल खालामना होयो जे नोंथांमोना जेसेबांखिनि फेसबुकआव एक्टिभ थानाय इउटुबाव एक्टिभ थानाय नोंथांमोना जे एनडिएफि आदा जानिखि जेलाव दङ ना एनडिएफफोर जानिखि एनडिएफफोर जानिखि जेलाव दङ जे बिथांमोनखौ जे बरनदो होननानै रन्जन दैमारि सार जे बिथांमोनखौ डिआर नाब्ला सार ना रन्जन दैमारि सारनि मुङानो डिआर नाब्लाबो बुङो आरो ना जे बिथांमोनखौ बरनदो होननानै जे बयबो ससियेल मिडियाआव भाइरेल खालामना हो अब्ला बिथांमोना लासै लासै जानिखि सरकारनि आखायाव पावार थायो जे बिथांमोना लासै जे बरननो थाखाय बा दिहुननो थाखाय बिथांमोना नाजागोन सरकारफोरा बिथांमोनखौनो लानानै बिटिआर चुक्ति खालामबाय अब्ला जोंनो सान्थियाव बहा थांखो ना मा बुंबावनो जे बिटिआर चुक्ति जे बिथांमोनखौनो लानानै रन्जन दैमारि सारखौ लानानै जे चुक्ति खालामबाय अब्ला बिथांखौ आरोबाव मानो जेलाव लांफिनबाय बेखौ बुंनोनो हाला ना रायजोफोर अब्ला बिथांमोनखौनो जुदि शान्ति चुक्ति खालामबायब्ला अब्ला बिथांमोनखौ बरननानै केसफोरखौ लासै लासै मा केस दङ मा केस गैया बिदिनो मोजाङै सल्भ खालामनो हायो बिथांमोनखौ जेलनिफ्राय बख'नानै ना बेनिखायनो नोंथांमोना ससियेल मिडियाआव रन्जन दैमारि सार बिथांमोनखौ बख'फिननानै जे बिथांमोनखौ दिहुननो नांगौ होननानै नोंथांमोना शेयार खालाम जेसेबां हायो शेयार खालाम ना होमबा ब्लेक कब्रा दायो नै मानाव गिदिर प्रमद बर' सार आर'नाइ मादैया आर'नाइ गानहैदोंमोन जे आरोबाव बे सारा जे गानहोबाय बिथांखौ बेनो माने गोबां माने गोसार होदों ना बेखौहाय नोंथांमोना गोसार होनो हादोंब्ला जे रन्जन दैमारि सार जे बिथांमोनखौ बख'फिन होननानै गोसार हो नोंथांमोना अब्ला बिथां मानाव गिदिर सार बिथांमोना जानिखि दायो सरकाराव पावार दङ जे बिथांमोना बख'नो थाखाय नाजाबाय थागोन बिथांमोना नाजागोन ना जे आङो बांद्राय बुंनो रोङाब्लाबो जे नोंथांमोननि गेजेराव आं जानिखि बुंनो नाजानाय हास्थायनाय बेयो नोंथांमोननि गेजेराव आङो शेयार खालामबाय जे बे शेयार खालामनायाव जे आंहा माबाफोर जुदि आं गेना गोरोन्थि बाथ्रा बुंफ्लांब्ला बर' रायजोनि राजानिफ्राय आङो निमाहा बिबाय